खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव जोनोम मोनना 68 बोसोर बारलांना 69 बोसोराव हाबलांबाय। बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै मिरु बर' थुनलाइ आफादा गाहाम हामलायथि बावहरनाय जादों। नैथियाव दङ काजिरङायाव फिन 4 सिखाव फलान आरो फालांगिरि हमदों। सिखाव फलाननि बेरेखा काजिरङानि हाग्रा बिफाना अपारेशन खालामदों। हाग्रा बिफाननि अपारेशनाव फिन हमजादों 4 सिखाव फलान आरो फालांगिरि। हमजानाय सिखाव फलानफोरखौ आनवार हुसैन, शफिकुल, साइफुल आरो आकबर आली होननानै मिथिनो मोननाय जादों। 10 बोसोर सिगां गान्दा गंखौ सिखावै फाननायाव लोब्बा दंमोन 4बो। मख'जाथाव दि DF रामेश गगैनि दैदेननायाव सोलिबाय थानाय अपारेशनाव दासिम खमैबो 30 सिखाव फालांगिरि थामहिनबा सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोर हमनो हादों। थामथियाव दङ तामुलपुराव लामानि जाब्रबथायजों नखरसेनि 7 सुबुङा जोखोम। दिवालीनि रंजाफुबाय थानाय समावनो तामुलपुर थानानि सिङाव थानाय नाग्रि जिल्लायाव मैया मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव 2 खुदियाजों लोगोसे नखरसेनिनो 7 सुबुङा जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुङा नलबारि जिल्ला दलुवा गामिनि थागिबि 37 बोसोर बैसोनि दजेन्द्र कलिता, बिनि बिसि 31 बोसोर बैसोनि गिरिजा कलिता, बिनानाव 27 बोसोर बैसोनि करबी कलिता आरो 2 फिसाजो फारियै 13 बोसोर बैसोनि निहा कलिता आरो 6 बोसोर बैसोनि फावना कलिता। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांमोना नखरैनो भारत भुटान सीमा सेरनि बगामातीनि समायना मिथिंगायारि नुथायखौ नायनो फैदोंमोन। फैबाय थानाय समावनो बिथांमोननि गारिया तामुलपुर नाग्रिजुलि लामानि बाल्थिं दैमानि दालांखौ बारनानै गिदिंनाय लामायाव गारिखौ सामलायनो हायैयाव हरखाबै गोग्लैहैयो। बे जाब्रबथाय जानाय लोगो लोगोनो जोखोम जानाय सुबुंफोरखौ तामुलपुर स्टेट डिस्पेन्सारियाव दैथायहरो। ब्रैथियाव दङ दाखाथि खालामनो फैनायनि रायजोनि आखायाव 2 हमजादों। हजाय मरासारनि कपवा हाबारियाव सोमोनांथाव दाखाथि आरो गलि गावनायनि जाथाय। अगुरु फालांगिरिनिफ्राय खमैबो 20 लाख रां सिख'नानै लांनायनि सन्देह। अगुरु फालांगिरिनि मोनसे हानजाया गंसे विंगार गारिजों आपार आसाम फारसे थांबाय थादोंमोन। गंथाम बाइकजों 6 दाखाथि हानजाफोरा हाथियार लानानै फालांगिरिनि गारिखौ बेंथेदोंमोन। रांनि थुफ्लाखौ सिख'नाय समाव फालांगिरि आरो दाखाथिफोरजों नारा नाथा जुजिलायनाय जादोंमोन। दाखाथि हानजाया जाथायसालियाव गलि गावग्लुंनानै होदोंमोनब्लाबो 2खौ रायजोफोरा हमनो हादोंमोन आरो 4आ खारखोमालांनो हादोंमोन। 5थियाव दङ दिवालीनि सानावनो दैयाव गलांना 6 लाइमोनफोरा रुंसारि। दिवालीनि रंजानाय समावनो हरखाब जाब्रबथाय। सानसेयावनो दैयाव गलांनानै 6 लाइमोननि जिउ खहा। तेलेंगानानि गदाबारि दैमायाव सुनिबार खालि 2 लाइमोना दैयाव सानस्रिनो थांनानै गोथौआव दोबैलांनानै रुंसारि जादों। गुबुन फारसे बे एखे दैमायावनो फिन 4 लाइमोनफोरा गलांनानै रुंसारि जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।